खुलुमबाय स्टुडिअआव आं उदांस्रि मुसाहारि बाक्सानि गेजेरजों आबुङै मिथिना लानि। दिनै जोंनि बागानपारा आन्सलिक बा बागानपारा हालाम बे बागानपारा हालामनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। मानो होननानै बुङोब्ला आथिखालाव गोबांथार जायगायाव गोबां मोनसे माने आवगायलांगासिनो दोङो, नाथाय जोंनि बागानपारायाव आथिखालाव जि फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन, बे फ्लेक्स प्रिन्टिं मेसिना दिनैनि आगोलाव मैयालागै गैयामोन। गेदेरथार मोनसे बागानपारा जायगा बियो। बागानपारानि साहाजों नबस्थि, जप्पा दं, सुबुनकाटा, बेबायदिनो माखासे ओनसोलफोर दंबावो साहा ओनसोलाव। दा नैबे सरगियारि एन्टारप्राइज, बे सरगियारि एन्टारप्राइज सन्जिब सरगियारि बिथांनि नेतृत्वआव बिथांनि जि मोनसे फालांगि, बे फालांगिया दिनै बेवहाय सरगियारि एन्टारप्राइज मुंनि जि मोनसे फालांगियारि फसंथाइ, बे फालांगियारि फसंथाया फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन दिनै बेवहाय बे बेखेवजेनदों। आरो बे फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन बेखेवनायनि गेजेरजों नैबे बागानपारा ओनसोलाव बे रोखोमनि जिखिनि जेंनाफोर दङमोन, बे रोखोमनि जिखिनि माने अभाबफोर दङमोन, बियो सुफुंजागोन, सुफुंजानायनि लामायाव थांगासिनो दोङो। बे सरगियारि एन्टारप्राइजनि बिगोमा सन्जिब सरगियारि उन्दैनिफ्रायनो फालांगियारि जि मोनसे माने थासारि, बेजों बिथाङा माने इकुइप जानानै बा गोरोबनानै बियो खामानि मावबोबाय थादोंनायखौ जोङो नुनो मोन्दों। बे बागानपारायाव मोनसे गागि DTP फसंथाइ सरगियारि एन्टारप्राइजआनो दिनैनिफ्राय फ्राय माने 10 बोसोर 15 बोसोर आगोलनिफ्राय बेवहाय खामानि मावबोबाय थादों। आरो बे सरकारि एन्टारप्राइजआ DTP सेन्टारा दिनै बेखौ माने फ्लेक्स सेन्टारसिम माने फ्लेक्स माने प्रिन्टिं मेसिन जि मोनसे सेन्टार, बे सेन्टारसिम बेखौ माने आपग्रेड खालामनो हादों। बेनि थाखाय आं सरगियारि एन्टारप्राइजनि बिगोमा सन्जिब सरगियारि आं बिथांखौ साबायखर बावदों। आरो दिनैनि समाव माखासे माने मा होननानै बुंदों, माखासे माने लाइमोनफोरा बे माने सन्जिब सरगियारि थामहिनबा सरगियारि एन्टारप्राइजनि बिगोमा बिथांखौ माने फल' खालामनानै जुदि जोङो बिभिन्न' बेबायदिनो बेफार फालांगि जुदि खालामोबा निस्सय जाफुंसार सासे माने फालांगियारि हिसाबै गावखौनो गायसननो हागोन। आं बेनिखायनो सन्जिब सरगियारि एन्टारप्राइजनि बिगोमा आं बिथांखौ साबायखर बावदों। आरो दिनैनिफ्राय बे बागानपारा हालाम बा बागानपारा ओनसोलाव जि मोनसे जेंना, बियो जोंहा सुस्रांजानाय, दिनैनिफ्राय जोङो सुस्रांजानाय बा सुस्रांनो हानाय जाबाय।